Good morning, लोगोसे दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांखौ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय लोगोफोर। ओमफ्राय नै दा आङो बाहेरायावसो दंफैयो आरोना टाउनथिंजाय। ओमफ्राय मानो फैदों होननानै बुङोब्ला बे जे अखा हानायावब्लाबो आलासि फैगासिनो दङ जोंहा। ओमफ्राय बेखायनो आङो नै दा अमा बेदर लांफैदों आरोना, लाखांबाय। ओमफ्राय नै बिथिं मोनसे दखान दङ, जानाय लोंनायनि दखान आरोना बेयावनो थाथ'बाय आरोना आङो। ओमफ्राय भिडिअ लानो गोसो जानायलाय लाबाय आरो लोगोफोर। दा नै अखा हागासिनो दङ। ओरैनो मा मामि फिसायाबो आंजों फैफादों आरोना नै। अब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर नै अखा हागासिनो दङ, थांलाय फैलाय गारि मथर। बायफैबावलायबाय आरोना आङो अमा बेदर लाखांनानै। नै नाया मिडियाम साइजनि गोजा आरो मैथाजों जानो होननानै लाबाय, सायगासिनो दङ। दा नाखौ लाखांबाय, ओमफ्राय नै दसे थाथ'दों आरोना अखा हानायनि थाखाय। ओमफ्राय नै दखान गोदान आरो बेयो, दखान गोदान जानो थांगासिनो लोगोफोर नै। ओमफ्राय अखा हागासिनो लोगोफोर नै दा, बेखायनो जों दसे थाद'बाय आरोना। नाखौ आं बैयावनो लादोंमोन। ओमफ्राय नै सासे लाबोफाया सानदोंमोन आङो, फैफाथारबाय। अखाजोंसो गेलेगासिनो नै लोगोफोर। बे दखान गोदान जागोना माने रुमा 7था ना बेसेबांबा जागोन आरोना, 7था बायदि मोनदां। लोगोफोर बोरैबाबा जोंहाबो रुम मोनसे लानो हागौ नामाथाय। ओमफ्राय दा आं बुंथ'नो हाला आरोना, बिराद अखा हागासिनो दं लोगोफोर। नै अखा हागासिनो दं क'क्राझाराव। जोङो ससे थाबायबोनानै दसे लानानै आरोना नै बेवहाय दसे थाफैबाय। मा पिलपिलि नेदों लोगोफोर, पिलपिलि। ओमफ्राय नै ओरै खाथियावनो बिराद गिदिर चार्च लुबाय आरोना लोगोफोर। नै बैलाय बेप्टिस्ट नामा, बेप्टिस्ट आरोना चार्चआ, बेप्टिस्टफोरनि थाखाय आरो बेयो। नै बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट सार्भिस। जि साइज नुदों लोगोफोर अखा हानायखाय। ओरै फैथारदो, पिलपिलि फैबाय जा दे, गाखोहरदो दे, थांदो गाखोदो दे। दे जिराय दे, अखा हानायाव फैफाग्रा मोजांसो मोनबावदों खोमा गाहा। पिलपिलि गाखोबाय नै जोंहा, पिलपिलिजों थांसै। लामायानो मोजां नङा, बारग'यो। दा आङो मामिखौ गावनि एसाइनमेन्टनि थाखाय माने फट' खेबदों आरोना, माने सामार सिजननि थाखाय नैबे फट'खौ खेबनाय जादों आरो। नायदोलाय लोगोफोर, जि मोजां बारखादोंना, नै जि मोजां बारदों आरोना। सिगां बारनायखौ भिडिअ लानो रोङासै आङो, बिराद थुब्रा बारदोंमोन आरोना। बेथ' मा फिसा फिसासोबाव लोगोफोर। ओमफ्राय नै ओरैनियाबो बारदों, ओमफ्राय नै आरो बेयावबो बेबायदि बारदों, दंगुलायबाय। आलासिफ्रा सफैबाय आरोना। आलासिफ्रा सफैबाय। फिसाफ्रा अखा सिजाबोजोब्बाय। दे जिरायदो दे, ओंखाम उखैनाया हालाय लांला नेयै आंहा। बेलाय लोगोफोर नै आलासिया सफैबाय, मोखांखौनो नुवासै र', दा दसे उनाव नुवा बेलाय। सासे बिनानाव, बेहा बिनानाव आरोना आंनि, जोंनि आदै मादैनि फिसाजो। ओमफ्राय बेहा आंनि बिब'नि फिसाजो आरो। हेप्पि नोंहा आलासि फैनायखाय?
आलासिफोरखौथ' नुखाबायना नै ओमफ्राय दा जोङो ड्रागन फिथाइखौ लेमनानै जाहोनो नागिरदों आरो अब्ला नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ना दा बेखौ आलासिफोरनो होनोसै आरोना लोगोफोर आलासिफोरनो जाहोनोसै जादो दे जाहरद' मोजांसो जादो हानदो हानदो दे जादो दे जानो नागिरदोंमोन आं गैया मोनसे थुख्रा दंमोन जाबावनो नागिरदोंमोन आरोखि ना आङो ओमफ्राय गैया आलासिफ्रा जायासैनो जोंहासो जाजोब्बाय थान्दा मोजां मोनलायबाय आरोना जानानै आलासिफोरखौथ' दिन्थिखाबाय लोगोफोर अब्ला दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय